आं अनामिका बर' हारिनि मोजां सावथुन फैदों फै लोगोसे नायनि माबोरै जागोन नोंहा बे जोंनि न'खरजों जेबो सोमोन्दो गैया आंनि खाफालाबा मानो बिदि जालांखो मानसिया जेब्ला लामा आन्दायो बेबायदिनो जायो दामा दा नों आंनि फैसा गारनायखौ हरफिननो हागोन दाथ' नोंहा माइरं बायनायनि अबस्थायानो गैया थाइसेबो गारा माथो आं नोंसिनि बेखार बर' सिनेमायाव जायाफ्रामानो मा होनबावनो बर' सिनेमाबाथाय दिनसै थाथ' आफा समाजा रां रुफाजों जाया मानसिजोंसो जायो नोंबो सासे दा फिसालाया माबायदि मोनदों मोनाखै बेखौ बुजियाबालासिनो मान बिदि बुंखो बर'फोरनाथ' टिभि चेनेलथ' गैखाया जाहैबाय सोर बुङो नेरसोननि हसिख्रावनाय दूरदर्शन 1995 मायथाइयाव बानायजादोंमोन नांलाया नोंसोर बिनि गन्थंखौल' देख्रुबफिन आरो बे बैसागु समावल'सो खामायनांगौ दिनफोरा माखासे मासाव मा आं नोंखौ मा होननानै बुंबावनो रं नाम्बारा बिदिसो नोंनिया मा जाबावगोन जाखो बे सासेजों एक्टर जागोन आं एक्टर नोंनि समान फरायनायफ्रा साख्रि लानानै हाबा जालाय लांजोबलाय ओमफ्राय नोंहा गोदाव सोराव लामा आन्दायबाय थानोसै जानायनि सिमा लाइनाव लेंग्रा जानो आगान आंनि सिमां नुवा नामा नुनाय सिमांफ्रा थेर बेदेर बायलांगासिनो मोजां जाथारगोन रंजानाय मिनिनाय आरो गाबनाय दुखु दाहा फोरमायनाय नुनो मोनगोन बुदलायनाय नांलायनाय आरो मोजां मोनलायनायनि लोगोसे कमेडिबो दं बे सावथुनखौ नोंसोर नायथार जोबोद मोजां जागोन जोबथायाव गाहायाव होनाय साबस्क्राइब बटनखौ प्रेस खालामना जौगाहो खुलुमबाय।